दाइन आरो 9 जानुवारि साननैनि हाबाफारिजों दतम दख'र एबसुआ 40थि थान्दै जख'न्थाइ खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतम दख'र एबसुआ 9 आरो 9 जानुवारि साननैनि हाबाफारिजों सिमलागुरि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 40थि थान्दै जख'न्थाइ खुंफुंदों। 40थि थान्दै जख'न्थाइनि गिबि साननि हाबाफारि बायदियै दिनै गाहाय हाबग्रा लांगोनाखौ बेखेवनानै होयो क'क्राझार जिल्लानि डिपिअ जसमानिक ब्रह्म, रुंसारि मलेन्द्र ब्रह्म, गाहाय सायनासालि बेखेवनानै होयो दतमानि बिइअ सोमदोन नार्जारिया, रुंसारि मुकुन्द बसुमतारी, मावसोमबादा बेखेवनानै होयो दतमा इउएन ब्रह्म फरायसालिनि गोरायुं सिलाराय मोसाहारिया, रुंसारि पनिन्द्रनाथ ब्रह्म, जामुंसालि बेखेवनानै होयो समाज सिबियारि फुकन लाहारिया। हाबाफारिनि सोमोन्दै दतमा ब्लकनि बिइअ सोमदोन नार्जारि आरो दतमा दख'र एबसुनि आफादगिरि लैहोर ब्रह्मआ मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिनानै लानि फै। गिबियावनो गासै रायजो राजाफोरखौ खुलुमग्रोबाय। दा बे समाव दतमा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि खान्थि बायदियै दख'र बर' फरायसा आफादा साननैनि हाबाफारिजों 40थि थान्दै जख'न्थाइ हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया जोंहा दिनैनिफ्राय जागायबाय आरो फुंनि हाबाफारिया माखासे जोब्बाय। दा बेनि उनाव जोङो थुनलाइ बादायनाय आरो भलिबल काबादि गासै हाबाफारिफ्रा जोंहा बावहाय जागोन आरो जानो थांगासिनो दङ। बेखायनो जोंनि जेनाखि हाबाफारि सामलायनाय बे थाम-थिम अलरेडि रेडि जाखाबाय। खालि बाहागो लाग्राफोर बेवहाय बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होफैबानो बे जागोन। आरो लोगोसे दतमा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा 40थि थान्दै जख'न्थाइखौ लानायनि आन्दोआव दङ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जे माहारिनि सिनस्रि आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' जाथिया जे मोनसे मोजां मोनसे आफाद हिसाबै गनायथि होयो, बेजों लोब्बा लाखिनानै बे आफादनि जोंनि दख'र बर' फरायसा आफादनि थान्दै मेलाव जोङो गाबोनहाय 9 थारिख खालि जोङो फुंनिफ्राय थान्दै मेल जिरायगोन। बे थान्दै मेलनि गेजेरजों जोङो गासै बर' जाथिनि थामोनथा रैखाथि आरो रांखान्थि जौगानाय फारफ्रोमबो बिथिंखौ लानानै जों सावरायगोन। आरो बे थान्दै मेलाव जोंहा दख'र बर' फरायसा आफादनि बेंखनाव गासै 96टा गामिफोर बाव दङ आरो बे गामिफोरनिफ्राय गासै 15 जन थान्दैफ्रा बाव बाहागो लागोन। आरो लोगोसे जोंनि बे दख'र बर' फरायसा आफादनि बेंखनाव गासै हाइ स्कुला 15टा हाइ स्कुल दङ। बे 15टा हाइ स्कुलनिफ्राय जोंनि फरायसा बिथांमोनहा थान्दै हिसाबै बाहागो लागोन आरो बादायगिरि हिसाबैबो थुनलाइ बादायनाय, खेला गेलेनाय गासै जे प्रग्रामफ्राव दङ बेयाव बाहागो लागोन बिथांमोनहा। आरो लोगोसे बे थान्दै मेलाव बाहागो लाबावगोन जोंहा दतमा हालामाव जेसेबांनाखि आफादफोर दङ, जेरै साहित्य सभा, हारिमु आफाद, आबोब, बेनिफ्राय सिनियर सिटिजेन फराम, आरो बेनिफ्राय दावहारु मुंख्लं ट्रफि, आरो बेनिफ्राय दासा दतमा स्पर्टस एस'सियेसन आरो दतमा जौगाखां आफाद आरो गुबुन गुबुन ट्राइबेल संघ आरो बर' समाज गासै दैदेनगिरिफ्रा बाव बाहागो लानानै जोंनि थान्दै मेलखौ मोजां जाफुंसार होगोन। आरो गासै आफाद आरो फरायसा लोगोफोर आरो गामिनिफ्राय बाहागो लानाय जोंनि थान्दै बिथांमोनखौ जोङो जयैनो जों गोथौ आरो गुवार सावरायनानै जों बे हालामनि दतमा हालामनि जौगानाय आरो थासारि जे मोजां फिस खालामनाय बे हाबाफारिनि सायाव नांथाबनानै जोङो सावरायगोन। आरो लोगोसेयैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे दा खामानि मावबाय थादों जे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, बे मावथांखिनि आन्दोआव जोंनो हारिमु बिथिं आरो सोलोंथाइ बिथिं आरो गेलेमु बिथिं आरो समाज सांग्रांथि खालामनाय, समाज फोसाबनाय बिथिं, बे मोनब्रै आयदाखौ लानानै जे खामानि मावबाय थादों बेखौ बोरैबा बर' जाथिनि गेजेराव, जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव गोख्रोंसिन खालामनो हायो, बेखौ गोख्रों खालामनायनि थाखाय माखासे पलिसिफोरखौ जों बाव दैखांनानै लागोन। आरो जोंनि हालामाव जेनाखि जेंनाफोर दङ, बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोङो माखासे रेजुलेसनखौ लागोन। आरो बे रेजुलेसना जेंनाफोरा दख'र बर' फरायसा आफादजों सुस्रांजानायबा जों दख'र बर' फरायसा आफादा बेखौ सुस्रांगोन। आरो बेखौ जों दख'र आफादा जुदि बेखौ सुस्रांनो हानाय अबस्थायाव जायाबा बेखौ जिल्ला आफादनिसिम जोङो बे थान्दै मेलनि गेजेरजों जोङो रेजुलेसन हिसाबै दैथायहरगोन। आरो बे निस्सय जिल्ला आफादाव जों सावरायलायनायनि गेजेरजों बेयो निस्सय जेंनाफ्रा सुस्रांजागोन। बे हिसाबैनो बे थान्दै जख'न्थाइखौ जोङो लाहार फाहार खालामनाय जादों। आरो बेहाय बे मोनसे मोजां सुबिदा दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव
जोंनि गासै दतमा हालामनि रायजो राजाफ्रा जे जा एसे हेल्प खालामदों बेयो बिराद मोजां रेसपन्स आरो गाबोन दिनै बिराद मोजांथारै बावहाय बाहागो लानानै जोंनि हाबाफारिखौ मोगथां महर होगोनखौ जों मिजिंथिनो हायो। गाबोन बेखौ मिथिहोनाय जायो जोंहा बे थान्दै जख'न्थायाव माने गाबोन 9 थारिखआव जानो गोनां बेवहाय गेवलां मेल थानाय नङा। अपेन डेलिगेट जागोन जोंहा गेवलां थान्दै मेल जागोन आरो बे गेवलां थान्दै मेलाव आलासि हिसाबै जोंहा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा बाहाय बाहागो लागोन आरो बेनिफ्राय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारि बिथाङा बाव बाहागो लानानै जोंनि हाबाफारिखौ मोगथां महर खालामगोन। आङो बयनिसिमबो साबायखर बावबाय खारन दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि आरो जे हाबाफारि बर' हारिनि थाखाय बेनिख्रुइ गेदेरसिन जेबो हाबाफारि रावबो हयथ' दिनैसिम जाथि थांनाय थैनायनि थाखाय जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाजेननायनिफ्रायनो जेरैबायदि हाबा मावबोदों जोङो बेखौ बयबो साफ्रोमबो बर' फिसाया बा बर' माहारिया बेखौ बुजियो बेखौ मिन्थियो। दा गतिके दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफाद दतमा दख'रानि बेन्दोङाव जिहेतु दिनै 40थि जिथु जर'खा बेवहाय थान्दै जख'न्थाय जदों बेवहाय आं फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। खारन जों बयबो मिन्थिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि गेजेराव जुदि गैयामोनब्ला बा जोङो जुदि बेबायदि आफाद जुदि थायामोनब्ला जोङो जाथिनि थामोनथा जाथिनि रैखाथि जाथिखौ संरैखाथि होनाय बे हाबाफारिया बा दिनै जों जे पर्यायाव दङ जोङो दिनै जे लेभेलाव दङ बर' हारिया बेबायदि लेभेलाव जोङो थारैनो जोङो फैनो हानाय नङामोन। खारन सोमावसारनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बेवहाय सोमावसारनायल' जानानै थायाखै सारा बर' हारियानो बर' जाथियानो राव हारिमु थुनलाइ गासिबो बिथिंनिफ्रायनो फरायनायजों लोगोसे फरायसाफोरखौ फोजाखांनायजों लोगोसे जाथि आरो हारिखौ जौगानायनि थाखाय गोबां बिहोमा होबोदों। गतिके दुलाराय बर' फरायसा आफादखौ जाय जोहोलाव बिथांमोनहा जन्म होदोंमोन जाय जोहोलाव बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ नांगौ बर' हारियाव होननानै सिन्था धारना जाय बिथांमोनहा खालामदोंमोन बिथांमोननिसिम आंनि दिनैनि बे दतमा जिथु दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जर'खा जथुम्मायाव आङो बिथांमोनखौ आङो गोरबोजों आङो सिबियो आरो खर' गंग्लायै आङो बिथांमोननिसिम आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरो। गोजोन्थों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.